राजा बे समायना रमायना धोनसिरि हादाबनि जेरैनो नायो एरैनो गोसो गोजोनग्लायनाय हायराना हामनाय बेसेबांबा समायना रमायना बे आंनि हादाबा साखाथि फाखाथि दैमा दैसा हाजो हाला बेसेबांबा समायना रमायना बे आंनि हादाबा जेनिबो आंखाल गैया ओंखाम दै ना बेदर फिथाइ सामथाइ आंनि बे हादराव हिंसा हिंसि गैया बे गब्दा राजानि रायजो बेंनायाव फोरजा फिसाफोरहा नाथाय मा नाथाय महाराजा अह महारानी नाथाया जाबाय जोंनि खाफालाव सासेबो फिसा हौवा गैजाया जाबाय सासेल' नायल' जाल' फिसा हिनजाव बिनिनो मुंखौ दोनबाय जों चन्द्रमालि बेनोथ' महाराजा मुलुगनि जिरख'नाय मुलुगनि समायनासिन जोंनि फिसा हिनजाव चन्द्रमालिया नंगौ महारानी जोंनि फिसा हिनजाव चन्द्रमालिया मुलुगनि जिरख'नाय समायनासिन सिख्ला जाबाय जानजिनि दखनाया जेरबायाव बारखोबाय मुलुगनि माया महिमा गोरबोआव बासा लाबाय मालायनि दरखङाव बारनो हामबाय बिनि फिसाय नागिरनांगौआबो जोंनाव गोग्लैफैबाय नंगौ महाराजा नाथाय फिसा हिनजाव चन्द्रमालिनि फिसाय जागोन बायदि समायनाय सेंग्राखौनो माथो बे मुलुगाव नागिरब्लाबो नुनो मोना जाबाय नंगौथ' महारानी आंनि बिजामादै जागोन बायदि समायना सेंग्राखौनो माथो बे मुलुगाव नागिरबाबो नुवाखिसै आं मोख्रा महरनि खोथिया बुदाङासोलायनो जोंनि फिसा हिनजाव चन्द्रमालिखौ इनायनो गोसो थोयोनो बे जानो हाया बे रावखौ आंनि सिगाङाव माब्लाबाबो दाबुंथार नों आफा आरो आयै बुंनाय चन्द्रमालि मा बुंनो सानदों आंनि गोसोखौ मानोबा बेङा बेङा मोनदों आयै आरो आफा बिनिखायनो आं मिथिंगानि उदां बार जाथावथाव दैसा गाथोनथिङैसो बेरायहैनो सानदों आं थांजागोन ने आफा आरो आयै थांजागोन नाथाय थाबैनो फैफिन जागोन आफा आरो आयै थौ महारानी जोंहाबो अन्दर महलाव आलो गोजोन जिरायनानै सानलायहैदिनि थौदोथ' महाराजा खोथिया बुदाङा बोरै लाफादों खाथियावनो थानो समायथारा खोथिया बुदाङा बुंनायसाय लोगोफोर आंनि महर मोखाङा माबायदि जोबोद मोजां आइजो मुलुगनि जिरख'नाय सोरगोनि मुदायजो बायदि नंगौना नंगौ आइजो बिदिब्ला नोंसोर बुंनो हागोन ने माखौ आइजो आंनि फिसाय जागोना सोर बे मुलुगाव मा जाखो मानो सिरि थाखो बुंनो हादिया मानो जानांगौ जायखौ होनदों बेजोंनो जागोन सानसे जुलि दे लोगोफोर आंनि बे उसाव बादाव गोसोखौ दान्दिसे हायलालाय हुइलालाय मोसानानै गोजोन होदो जागोन आइजो Hey, look,
लोगोफोर हनै मोख्रा महरनि खोथिया बुदाङा आंखौ नुहुरनानै होसोबोगौ हाबाब आगै चन्द्रमालि जिरख'नाय मुलुगनि सोरगौ साया सोरजिया आगै नोंखौ नुयोब्लानो हायना नांहाबनाय सि आइला जिगै खोथिया मा बुंनाय राव नोंनि सोर फोरोंनाय नोंनि खुगायाव आंनि मुं जिरख'नाय रावबो फोरोङाखैलै आगै नोंनि बे मोदायजो बायदि महरासो आंखौ फोरोंदों सना आइला जिगै खोथिया नों सासे लावखार जाम्बा जानानै बे चन्द्रमालिखौ बुंदों नों सना खोनासं नै खोथिया बुं सना खाबथां रावब्लाबो नोंना बेरे मोदैलै आगै नों बायदि दाब दं फुज्राज्रा लावखारनि थाखाय उजियाखै बे चन्द्रमालिया लुबैयो बियो सोरगोनि मोदाय बिर जोहोलाव बादि दा जांगिला सेंग्रा आं बायदि नङा नामा सना सिरिथा नों मोख्रा हेस माब्रै लायलै नोंनि बिखा खायसेफ्राव बे जोनोमाव नोंनो आंनो नोंनि थु नों मोख्रा सासे बावनासार जानानै सोरगोनि हाथरखिखौ थुख्लायनो लाजियाखिसै नों मा जाबोलाखै दिनै नुबोदों आं बिरना फैगोन सिनेमा आदा मेलेखौ सिनेमा औ मा सिनेमा बिलाय सिनेमा जोंना बान्दिया गैया खिगुदों औ बै गयबारियाव औ आच्छा खिगुनायखौ नुथारदों नुदों खिखौ खाना मा खालामा इसेखौनो खुवा एगारनि बारासो जागोन आं जालालै बे गय बिफां फिथाइखौ आं दांखाथारला आं बिनि ओंखाम खुरनाय दै होनायखौ लोंलाबो जाथारलाबा नोंथारबा आदा मिलिखौ लाजियानो गावालाय गावहासै मा फायला जों अनो होसोनानै खारनाया सानद्रिफोरनि खिग्रा फायखानायाव सब बलांनानै खिग्राखौनो गोबा गोबा जानांनाया लाजियानो नंगौना नोंसोर सानैबो बिदिब्ला बानजाया सासेखौगा सासेया फायखानायाव गलांग्रा मैथा हाजो गोजान बांद्रायबाय मा बांद्रायखो होमबा गावखौ होननाया मा जाखो बेलाय गावखौ होनो गावनि फिसायखौसो होनो होमबा आंनि फिसाय जाबाय औ नंगौथ' आदा सि लाजियाबोदां नंखा बाथ्राखौनो थांलायलाबायो लाजिनो आं नोंखौ हाबासो लादों नोंखौ बिफ्रानो हाला जाना नालिसो गोनां नै थांनायसोमोन आरामालै आगै खोबसिनो आंनि दाउदै दा खिन्था एसे नालिसो दा एसे महाराजानो दाना जानो लाबाय मा खालामबावनोलै आदा मिलिखौ एबारावसो महाराजानि फायखाना जोमना दोनजासिगोन नोङो आं जानो गथानो नंला नामाब्रा आदा मिलिखौ आच्छा फंबाय दुलदार बे नोंनि गन्थ'आलाय माथो खावसेल' गुफुर जाना थालाङा बे गन्थ' खावसे गुफुरा गोदो साहेबनि एसे मोनदेरदोंलै आदा मिलिखौ बेहाय सिन थालांदों हमथ'नो गासिबोबाथ' साहेबसो नुथारगौमोन गुफुर जाजोब्बायमोन नों जाजोब्बायमोन थारमाने साहेबनि एसे मोनदेरदों मोनसे गेलेखौ खोनासं रायजोफोर गाबोन महाराजाया सोनाब हादरनिफ्राय फैनाय मुंदांखा खमलायनो गोरों खेंगारुजों खमलायनायनि बादि होगोन बेवहाय बे गोहो गोरा खेंगारुजों जाय
खमलायनानै देरहागोन बेनो दोनसे रां गोथां आरो थलाथाम सनानि मेडेल होनाय जागोन खोनासं रायजोफोर थावनिया जादों राजानि राज दरबाराव खोनासं बिदिब्ला खोथिया बुदांनोसो खिथायनांसिगौ जाहैबाय आङो नै थांनोसैबो गसाया सोरजि हरालैयागै नोंखौ नुयोब्लानो हायना नांहाबनाय सिमां हामाङावसो नुबायबायसै आगै नोंजों आंजों जाफेरनाय जुलि सिमां हामाङावसो नुबायबायसै आगै नोंजों आंजों जाफेरनाय जुलि नै आगै चन्द्रमालि नै आगै चन्द्रमालि आगै
मा सानाबथारखोलै बियो ओइ खोथिया खोथिया ओइ खोथिया मा बुरां मा खबर नै खोथिया राजानि बान्दाया मा फोरमायफैदों मोनथिगौ नों अहलै मा खोथा खोन्थाफैदों मिथिथाराखै आङो